खुलुमबाय गासैखौ बर'सा देरहासार इउटिउब चेनेल जानानै नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय गबरधनानि कालि फुजा। बे कालि फुजानि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। स' स्टे टिउन्ड गाइस, गासै बेनि नुथायखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो दिन्थिनो नाजागोन। स' नायनोसै अब्ला। भिडिअ बानायनायाव लोगोसे नैबे गबरधना कालि फुजायाव बिथां चन्दन मुसाहारि बिथांखौ लोगो मोनदों। आं नैबे समाव बिथांखौ आंनि चेनेल जानानै बरायबाय। नोंथाङा बेवहाय फुजायाव फैनानै माबायदि मोनदों? फुजायाव फैनानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों। फुजाया दासो जागायजेननाय हिसाबै जोबोद मोजां जादों। इयुन समाव आरोबाव मोजांसिन जाबावगोन बेखौ आसा खालामदों आरो गोबां सुबुंफोरा बेहाय थांलाय फैलाय जागासिनो नायफैगासिनो दं। सानबैसे हाबाफारिनि थाखाय बेखौ बानायनाय जादों? बेहाय गासै 11 दिननि थाखाय बानायदों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। दासिमहालागै प्रग्राम बिलाइखौ नुनो मोननाय जायाखै, थेवबो 11 दिना खोनानो मोनदों आरो बिथांमोना बारायबावगोन बेखौ आसा खालामदों। नोंथांमोना बिथांखौथ' सिनायखायो नङा होमब्ला? नैबे एसएमनि बिथाङा सासे गोख्रों मावथि रिपर्टार लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि। स' नोंथाङा आंनि चेनेलाव बाथ्रा बुंनायनि थाखाय थेंक इउ।
फैसा बेसे खरस लाबाथाय आयो